Menol Basumatari जोंनि आंगि लोगोमोन बिथाङा अबथिया रुंसारि जादों बे मनल बसुमतारीनि मुङाव बे अबथियावनो मोनसे स्टेचु गायनो नागिरदों बेखौबो सरकारनिफ्राय 25 लाख होनाय जागोन जेरै मन्दिर लुनो थाखाय आलारि सोरां 2 लाखनि आलारि सोरां 17 गुबुन गामियाव हरनाय जाबाय आरो साननैसोनि उनावनो 25 आरोबाव गामियाव आलारि सोरां फैगासिनो दङ बिनि उनाव गासै गहपुर ओनसोलाव 50 गामि थालांगोन जेराव आलारि सोरांखौ होस्रांनाय जानाय नङा नाथाय सरकार दानायनि 3 दाननि उनावनो बे 50 गामियावबो थानसालि लुनो थाखाय मन्दिर लुनो थाखाय सोरबा गिर्जा लुनो थाखाय जेसेबांखि दङ बयबो बे 50 गामियाव 2 लाख रां हरनाय जादों जोंनि गासै सेल्फ हेल्प ग्रुप बे ओनसोलनि 145 सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंनिफ्राय अनसुंथाइ मोननो थांगासिनो दङ दा बेखिनिया जाबाय दानि सोलिबाय थानाय खामानि बिनि अनगायै आरोबाव गोबां खामानि जों आखायाव लादों जे बे ओनसोलनि जोंहा माखासे एनडिपि बिदा फंबायफ्रा सोरबा दासिमबो इरिगेसन मोनाखै होननानै बावैसो जों सावरायदों आं बिथांमोननो खोथा होदों बयबो इरिगेसन मोननांगौ जायफोर एक्सडिसिया मोनाखै मोनसे समाव बै 60 बोसोरनि सरकारा 3 एक्सडिसिया होनो हादों आरो जों दायो बे 4 बोसोरनि सरकारा 1200निख्रुइ बांसिन एक्सडिसिया होनो हाबाय जोंनि मुंख्लंफोरनो बै समाव 300 दंमोन दा दिनैनि समाव जोङो बेखौ नुदों बिथांमोना बुजियानो गैयामोन 60 बोसोर सरकार खुंनानै मानो 2300 मुंख्लंफोरनो बिथांमोना अनसुंथाइ होनो हादिया जों बावैसो 91 आरो एक्स-बिएलटिनि आरो 360 बर' फरायसा आफादनि जि मुंख्लंफोर बिथांमोननो एक्स-बिएलटिया होबाय दा गासै 17 दंबावो बे 17 जोंनि मुंख्लंफोरखौ एक्स-बिएलटिया होनाय हाबाफारिखौ जोङो सरकार दानायनि मास मोनथामनि गेजेरावनो मावफुंगोन बे क्लियार रावबो थानाय नङा गासिबो मार्केटआव बेवहाय अनसुंथाइ मोनगोन दामानग्रा रायजो राजामोन जे मोनसे समाव क्लियार जायाखैमोन बेसेबां न' सावजागोन मा सावजागोन बिनि बाथ्राफोरखौ क्लियार रावबो माने तथ्य बादिखौ डाटाफोरखौ होनो हायाखैमोन दिनै आङो बावैसो 2000 न'खरा बेवहाय न' सावजादों जोंजों लोगोसे गुबुनाबो सावजादों होननानै बिथांमोना फोरमायदों बे 2000 न' सावजानाय जि जोंनियाव लिस्ट दङ बे 2000 न' सावजानाय गासैबो परियाल फेमिलिनो बिथांमोना दिनै हयथ' इस्टाब्लिश जाबायबो जानो हागौ सोरबा जानो हायाखैबो जानो हागौ मानोना खनसे डिसप्लेस जायोबा रायट बेबायदि कमिउनेल कनफ्लिक्टआव बाहागो माने भिक्टिम जानांगौब्ला बिथांमोना बोसोर गावखौनो गसंथानो हाया जायो दा ओंखायनो जोङो सरकार दाफिननायनि लोगोनो गासैनो 6 दाननि गेजेराव बे 6000 परियालनो 25,000 रां अनसुंथाइ होनाय जागोन आं बेखौ दिनै फोसावबाय दा मानोना रायजो राजामोन जोंनो एसे आगोलाव फोरोंगिरि बिथांमोना लोगो हमनानै बुंदों जे बे फरायसालियाव 35 लाखआव मोनगोन सेंसनबो जाबाय टेन्डारबो जाबाय दा बे फरायसालिनि टिम बायदिसिनाखौ सोलायनो 5 लाख थाखा नांगोन बेखौ थाबैनो बे 5 लाख अनसुंथाइखौ आङो बे फरायसालियाव एकाडेमियाव थाबैनो हरगोन दा दिनै आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बिसायख'थिया नोंथांमोननि थाखायबो गोदान नङा मालाबा कংग्रेसनो भट होनांगोन मालाबा बिजेपिनो भट होनांगोन किन्तु जोंनि बर'नि हान्जानो भट होनाया जारिमिनाव एबारनो गोदान जागोन नंगौना नङा रायजोफोर नंगौना नङा बियो जोंनि हारिनि मोनसे देरहासारनाय जोङो हयथ' 30-40 बोसोर सिगाङाव सानाखैमोन जे मालाबा बेबायदिबो दिन फैगोन जोंनि गावनि हान्जानो भट होनो मोनगोन होननानै दा बिनिफ्राय गोग्गानाय आरो जेबो थानो हाया दा ओंखायनो बे फैगौ इलेक्सना फोसावगोन 26 तारिखआव आरो दा बे रायज्लायनाय बायदिब्ला फैगौ 23 सेप्तेम्बराव जोंहा इलेक्सना जानो गोनां दङ आं नोंथांमोननो एसे आगोलाव बुंनाय बायदियैनो बुंफिननो सानदों जे पलिटिक्सखौ राजखान्थिखौ नोंथांमोना साननो हानाय गोदो गोदायनिफ्राय खोनाबोदों लकडाउन जायो थाङो बिनो राबन जायो होननानै दा बे बाथ्राफोरखौ खोनानानैसो जोङो राजखान्थियाव फैयो दा नंखायनो दुखु जानाय थगायजानाय नासयजानाय हारिनि बिग्रायारि मोनसे जायगानिफ्राय फैनानै जोङो हारिखौ दानो बावनो हाया दा नंखायनो आङो थि खालामदों मालाबाबो राजखान्थिखौ बिख्ल' हाबनो होनाय नङा मालाबाबो राजखान्थिखौ थैयाव जायगा होनाय नङा नाथाय हारिनि थाखाय राजखान्थिखौ मावनांगोन जुदि गोसो जायोब्ला लिडारफ्रा गोबां खामानि मावनो हायो बड'लेण्डआव 60 बोसोराव जेसेबां मावनो हायाखै नैबे 4 बोसोराव जोङो
1600 किलोमीटर रास्ता बनायबाय लामा बनायबाय 1600 किलोमीटर 1600 किलोमीटर लामा बनायबाय बे 4.5 बोसोराव 1800 जोङो फरायसालिफोरखौ मोजां खालामबाय बे 4.5 बोसोराव 2000 मन्दिर थानसालिफोराव जोङो 2 लाख मोननो हाबाय किसुमानाव 1 कोटि 50 लाख 30 लाख जेराव सेन्टार जायगा फैबाय गोबां रां होनाय जादों दिनै गामि हाबनाया बारा गोबाव जायाखै गासै 25 गामियाव बेवहायबो सेन्ट्रेल होनानै लामाफोरखौ मोजां खालामनाय जाबाय बाकी थानायफोरखौ आङो थि खालामनो थाखाय आखायाव लादों फैगौ बोसोराव बिसायख'थि जाखांनायनि उनाव बे गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुर बे मोनथाम जोंनि गोदान जायगायाव 10 कोटि रांजों गुबुन कमिउनिटि हल लुनाय क्लाब लुनाय आइजोफोरनि अफिस लुनाय बे गासैबो माहारि आफादनि आइजो अनसाय आफादनियानो जा फरायसा आफादनियानो जा थुनलाइ आफादनियानो जा गासैनिबो अफिस लुनाय बे गासैबो खामानिखौ मावग्रोना लानो थाखाय 10 कोटि रां बे मोनथाम जोंनि जिल्लायाव होनाय जागोन आं बेखौ फोसावबाय आसाम सरकारजों मोनसे खोथाया रोखा जादों जे 2017 मायथाइनि प्रभिन्सियेलाइज आइननि बायदियै जाय फरायसालिफ्रा थालांबाय बे फरायसालिफोरखौ फैगौ अक्ट'बर दानाव बिथांमोना आइनखौ संशोधन खालामनानै बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा होदों जोंहा बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादा एनि टाइम बेफोर बिसयखौ लानानै जोंजोंबो बड'लेण्ड गभर्नमेन्टजोंबो आसाम गभर्नमेन्टजोंबो सावरायबाय थायो बे जोंनि बयनिख्रुइ प्रायोरिटि दा ओंखायनो गहपुर बिश्वनाथआव जेसेबां फरायसालि दङ बेखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जोङो नारा नाथा जुजिगासिनो दङ जोङो बावैसो जेराव साइन्स टिचार गैया बेवहाय साइन्स टिचारबो एपइन्टमेन्ट होनो सानदों दा जोङो फैगौ 25 अक्ट'आव गासै 550 डलारनि थाखाय साइन्स टिचारफोर जोङो एपइन्टमेन्ट होग्रोनो सानदों आरो बेवहाय गहपुर ओनसोलनि फरायसालिफ्रावबो जेराव साइन्स टिचार नांगौ बे फोरोंगिरिफोरखौ ट्रेन होनाय जागोन दा नोंथांमोना नुबाय साफा सानै जोंहा बिदा फंबायफ्रा साख्रि मोनजेनबाय सुपार पिटिआव सोरबा यूपीएससी एपीएससी आव फरायनो थाखाय कोचिंआव जायगा मोनबाय दा गुबुन खामानिफ्रा लासैनो जानो हमबाय दा अफिस लुनायनि बाथ्रा बुंदों बे लासैनो जेला समस्थिया 60 जागोन बे ओनसोलफ्रावबो लासैनो अफिसफ्रा फैगोन जोङो बेनि थाखाय एसे सम लागोन हाखा दावरा जानो नाङा होंगो दोंगो जानो नाङा जोङो लासैनो मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावलांनांगोन नाथाय जेरावनो रायजो जाया मानो जों जुवाखौ जोङो मालाबाबो फरायनो नाङा जोङो दिनै ड्राग्स फैदों बे ड्राग्सनिफ्राय जोंनि उन्दैफोरखौ जोंनि लाइमोनफोरखौ अराय सम उदां खालामनानै लाखिनो हानांगोन बेबायदि गोबां खामानि मावनांगौ दङ गामि आफादनिफ्राय लानानै धोरोम आफाद बयबो सांग्रां जानांगोन आरज गाबनायनिफ्राय लानानै जयग आहुति होनायाव जों बयबो हारिनि मोजांनि थाखाय जोंनि साफ्रोमबो बर' फिसानि मोजांनि थाखाय आरज गाबनांगोन दा बे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंनानै फिन खेबसेबाव आं गोसो गोरबोनिफ्राय आंनि साबायखरखौ बावदों दा जै होगासिनो दङमोन दा आङो पार्टिनि आफादगिरि हिसाबै नोंथांमोनखौ खनसे जै होनो होबावनांगोन नङा होमबा जागोन ना जाया खेबसे बयबो बुंनानै गेलेगे इउपिपिएल जिन्दाबाद